मिंमा हालामनि साफ्रोमबो सिबिजाथाव मेलेमजिबि गेदेमा दैदेनगिरि बिमा माइनाव बिफा बिदा फंबाय साफ्रोमबोनिसिम फरायसा फरायसुलिफोरनिसिमबो आंनि अननायखौ बावहरबाय। 47थि बोसोरसालिया दतमा बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानव गेदेर आफादगिरि नोंथां, बावहायनो जोनोम जानाय, बावहायनो देरखोन देरनानै समनि थासारिजों गोरोबनो गोनां बायदियै गुबुन जायगायाव थांनानै फ्राय ओरैनो बोसोरथामनि सिगांबो फैदों, अब्लाबो 30 बोसोरनि सिगांनि बै आगोलनि बाथ्राफोरखौ रोमै रोमै गोसोखाङो। जिखियानो जायाथों, नोंथाङा जेरावखियावनो था, भारतआवनो था, नेपालावनो था, बांलादेशआवनो था, भुटानावनो था, बा तिब्बेतनिफ्राय फैनाय बर' जोलैयानो जा, बा म्यानमारावनो था, बा चाइनानि बबेबा जौयेनावनो था, मोनसे बाथ्राखौ गोसोखांनांगोन, आं बर'। आरो बे बर' सोदोबखौ लानानै जोंनि गोबां बर' दैदेनगिरिफोरा थामोनथानि बाथ्राजों जथायै माहारियारि बादनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुङो। आरो जों बे माहारियारि बादनि मोन्थोरजोंनो बर' होननानै जों सिनायथि लानो हादों। माहारियारि बादनि जोनोमा बहानिफ्राय फैदों? मोनसे समाव जोंनि बर' लिरगिरिफोरा, गेदेमा थुनलाइगिरिफोरा जोंनो फोरोंलांदों जे बासिराम जोहोलावमोन बायदि जोहोलावफोर गोबां बर'नि गेजेराव दङमोन, जाय जोहोलावफोरा दावहा नांनो थांनायनि सिगां अनसुलि बिमाफोरा, अनसुलि बिब', बिमानै, बिनानाव, बिमादै, बिबैफोरा हरसेयावनो खुन्दुं थुनसे थुननानै, सोंसे सोंनानै, दासे दानानै, जानजि खाफ्रानो, खर' खावखानो आर'नाइ दानानै हरो। आरो बे माहारियारि बादनि जोनोम, दिनैनि बे 21st सेन्चुरियाव जोंनि माहारियारि बादनि मोन्थोरा मा? बर' समाजाव जेरावखि थाङाथों मानो जों सोलोंथायाव गोख्रों जानो हाबाय। मोनसे स्टेपाव जों दावगाबाय, गुबुन मोनसे स्टेप जोंहा मावबावनो गोनां दं। बे गुबुन मोनसे स्टेपखौ मावनो थांनायनि सिगां जाय माहारियारि बादजों सोमोन्दो लानानै जोंनि बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि जोनोम जादों, आरो बे जोनोम जानाय आफादनिनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि मानव गेदेर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोना बा जों माबोरै दावहायाव थांनायनि सिगां जानजि खाफ्रा होनो हानो, खर' खावखा होनो हानो, जोंनि माराम जानाय थुंग्रिखौ उननानै जोङो दावहाथिलियाव थिनहरनो, बे गोदान मुगानि माहारियारि बादनि जे मन्त्र, बे मन्त्रखौ जोङो दिनै बुरखांनायनि सम फैबाय। मानोना गोदान मोनसे जारिमिन लिरनायनि सम फैदों। गोदान जारिमिन लिरनायनि मोन्थोरखौ जों बहानिफ्राय जागायगोन? जोङो सानफ्रोमबो अरायो बे बाथ्राखौ, आरो आं बेखौनो दिनै मिंमा हालामनि 70टा गामिनि थान्दै जोंनि आइ आफामोननिसिम, बिदा फंबायमोननिसिम खावलायनो नागिरदों, फरायसा फरायसुलिफोरनिसिम। आं मोनथाम बाथ्रा बुंगोन जाय जोंनि 21st सेन्चुरिनि माहारियारि बादनि मोन्थोर, जेन नोंथांमोनाबो अख्रां गोमसारजासे जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ, जोंनि बर'नि आगोमा मेलेमजिबिफोरखौ, गागिफोरखौ जोङो थुलुंगा होनो हायो, बा इयुन फिरिखौ जोङो जानजि खाफ्रानानै हारिनि थाखाय दावहा नांनायाव जोङो आवगायहोनो हायो। बिनि थाखाय जों थुलुंगानि फै। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। मिंमाङाव बारा गोमा, खेबसेबाव जय बर' हारिनि।
केओ आरो बेखौनो होनो माहारियारि बादनि मोन्थोर आंनि गोरबोआव दं नोंथांनि गोरबोआवनो दं आरो बे आयना बायदि जोंनियाव जोंब्लावबाय थायो जाय बे जोंब्लावबाय थानाय आयनाखौ आयनानि सायाव जानाय जि माराम जि मैला बे मैलाखौ हुगारनानै जोंनि गोदान फिरिखौ जोङो थुलुंगानायनि सम जाबाय गोबां बाथ्रा बुंबाय थायो थांनाय 2 बोसोरनि सिगां बीजेपी गभर्नमेन्टआ एपइन्ट नैबे दाखालि इलेक्शननि सिगां भारतआव मोनसे सेमिनार लादोंमोन लाचित बरफुकननि जोनोम सानखालि सेमिनाराव जों बिटिआर गभर्नमेन्टनि साफ्रोमबो इलेक्टेड मेम्बारफोरा थांदोंमोन आरो बेवहाय थांनायाव थांदों बर' साहित्य सभानिबो थांदोंमोन आं गोसोआव गैया बिथाङा गैया आगोलनिया दङमोन गोबां सेमिनारनि गेजेरजों गोबां माने नांथा नुंथा आं नांथा नुंथा बर' रावजों बुंबाय बाथ्राफोरखौबो ओंखारदोंमोन आरो बेवहाय मोनसे बाथ्राखौ सावरायदोंमोन भारतनि मोननै सलन्थाइमा आं बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरो बुंबाय थागोन मानोना आंहा बर' फिसा हिसाबै दायित्व दङ मोननै सलन्थाइमा रामायण आरो महाभारतखौ जारिमिन खालामनो थांगासिनो दङ आं गावनो जारिमिन जों साफ्रोमबो बर' बिमायानो जारिमिन साफ्रोमबो बर' फिसायानो जारिमिन दिनैनिफ्राय 6500 बोसोरनि सिगां गोदान अन्थाइ मुगा समनिफ्रायनो जोंनि अनसुलि बर' बिमाया गावनि मिजि आसिजों थुनख'नाय बे खुन्दुंफोरजों दानानै गावनो रं गाब गानानै गावनि हारिमुखौ दिनैसिम फोथांबोबाय थादों आरो बे बेसेबांबा गिदिर हारि जाय बर' बंशखौ रायखाङाब्ला जाय बर' आरो कसारि बंशफोरखौ किरात असुर दानब लेस होननानै रायखाङालासिनो रामायण महाभारत सलन्थाइमा पुराण उपनिषदफोराव रायखाङालासिनो थानो हायाखै आरो बे बेसेबांबा गिदिर हारिजों लोब्बा थानाय रामायण महाभारतखौ दिनै भारत सरकारा हिस्ट्रि जारिमिन खालामनो थांगासिनो दङ जारिमिन खालामनो जों माबायदि जारिमिन खालामगोन दिनै जुदि जोङो बुंनो नागिरोब्ला नारखो बुदांखौ रायखाङाब्ला रामायणनि बाथ्रायानो फैनो हाया जोङो जुदि रायखाङोब्ला घटोत्कच भगदत्त हिडिम्बा बिथांमोनखौ रायखाङाब्ला महाभारतआनो जानो हाया किन्तु बे जारिमिनखौ दिनै उरिष्या हालामनि बा उरिष्या रायजोनि उराव जारिमिनावहाय गावसिनि किरात बंश होननानै बिथांमोना लिरगासिनो दङ दाखालि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव खन्थाइ आड्डाखौ बिथांमोना खन्थाइनि माबा होनोमोन आं बावगारबाय एक्जेक्टलि बेवहाय आं बाहागो लाहैदोंमोन बाहागो लाहैनायाव जों सावरायनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लाया दा हयथ' देग्लाय थिरांथा लासिगोन हयथ' नेक्स्ट जथुमायावहाय सेन्ट्रेलाव बिथांमोना प्रप'जाल होगोन आं होनदों जथबां माने इपिकेल हिस्ट्रिकेल नन हिस्ट्रिकेल प्रि हिस्ट्रिकेल प्र हिस्ट्रिकेल जेसेबां माने बर'नि लिरनांगौ बिजाबफोर दङ लिर बेनि थाखाखौ आं बोगारगोन जोलैनि थाखाय जों माबा मोनसे मावलांगोन हारिनि थाखाय जों माबा मोनसे मावलांगोन आं दिनै बर' होननानै सिनायथि लानो हादों किन्तु बर' होननानै आं मा मावलांनो हागोन बेखौ जों साफ्रोमबो बर' हारिया साननायनि सम फैदों दानि बावैसो जोङो थुनलाइगिरिफ्रा ज' जादों इडुकेसनिस्टफ्रा ज' जादों गोबां मानसिफ्रा ज' जानायनि गेजेरजों जोंनि बर'नि सोलोंथाइनि बाथ्रा सावरायदों प्रेक्टिकेल नंगौना नङा जों बेसेबां प्रेक्टिकेल जानो हादों मानोना दिनैसिम बर' समाजनि गेजेराव जेसेबां लेखा फरायनाय इनक्लुडिं मी आंखौ लाफानानै
बर' हारिनि प्रेक्टिकेल मावनायनि बेलायाव जोंहा माबा मोनसे गोगा थालांदों नामा? बिएडआव एडमिशन लानायाव घुस, डाइटआव एडमिशन लानायाव घुस। आंहा गोसोआव दं, आं जेब्ला बेवहाय आनसलिक एबसुनि गाहाय नेहाथारिमोन आदा धरनीधरा जोंनि सैनारि एबसुनि दैदेनगिरि, आं उपेन एबसुनि दैदेनगिरिमोन बे समाव। जों गोसोआव दंलायलायो। होमबा एबसुआ मोननै गावदोंमोन। बे समाव खोब आन्दलन, पिटिसि आरो सैनारि एबसुनिखौ जों उपेन एबसुनि मानसिफ्रा नायलायनो हायामोन, बावगारनो हाया। क'क्राझारावहाय जोंनिफ्राय माखासे गुबुना मेट्रिक पास खालामनानै होनाय, गाज्रि दामोन दे सोरनावबा नांनो हागौ, गाज्रि दामोन। गाराङाव गाराङा गुसुङै गोलावै क ख ग घ ङ गुसुंस' गोलावस' होननो रोङै मानसिफ्रा क'क्राझारनिफ्राय फार्स्ट डिभिजन पास जानानै फैदों। मानिफ्राय जादों आरो मास्टारा फैनानै बियो बेवहाय आदि फोरोंफैदों। बै जुदि एडुकेशननि सेन्टाराव जोंनि गोरायुंफ्रा, जोंनि फोरोंगिरिफ्रा जौ बथलजों थाखा फैसाजों जुदि मोजाङै फोरोंनानै बेखौ नागारनानै जुदि फोरोंना हरनायमोनब्ला बा फोरोङालासिनो थानायमोनब्ला जोंनि समाजा बेसेबां जौगाबावगौमोन। सेम बुस्थुआनो दाबो जाखोमायो क'क्राझाराव, जोंनि गगामुगाव, जोंनि मिमाङाव, जोंनि लखिमपुराव बे सेन्टारा दङ। बेफोरखौ जों मिथिजोबो, खिन्थु आं सोदाङाबा नोंथांखौ बोरै सोदांहोनो हानो? बर' हारियाव बेखौ दिनै गोनांथि जानानै फैदों। जखायसल हारि। मैया आं मोनसे लामायाव खन्थाइ बानायबोदों, बे खन्थाइखौ नोंथांमोना दा आवरायगोन। जोंनि गोदान जारिमिनजों खोब सोमोन्दो दङ। जोबनायाव आं गोबां बाथ्रा बुंनो नागिरा, राजखान्थिजों लोब्बा लानाय बाथ्राखौ बुङा, बेवहाय गोबां मिथिबाय। जोङो आसाम गभर्नमेन्टजों स्पेसियेलि मिमांनि बाथ्राखौ लानानै आं चिफ मिनिस्टारजों खेबसे रायलायबाय। जोंना आदा बिमला बुंनाय लेखा आं चिफ मिनिस्टारजोंबो खेबसे रायलायदोंमोन। बेनिफ्राय नोंथांमोननि बेनिनो एमएलए मन्थ्रिजों आं खेबनै रायलायबाय। फेरेंगा करिदिम सिन्था करिब नालागे होनो, खिन्थु दा बेनि फिथाइखौ मोननाय आरो गायनाया नोंथांमोननि सायाव आंनि लिरगिरि बुंबाय। आं सोरनिबा बेरेखायै बुंनो नागिराखै। नोंथांनि न'नि सिथ्लाखौ, लांगोनाखौ फोसाबनाया नोंथांनि दायित्व। बर' हारिया मालायनि सायाव बिराद सोनारो। बे सोनारनाय हुदाखौ जों नागारनांसिगोन। मिमाङा जोंनि आसामनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन बर' हालाम। बे मिमां बायदि हालामाव दिनै जोङो गोग्लैसोनानै दंबाय दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो बेखौ जोङो पलिटिकेलि फाइट खालामनोबा पलिटिकेलि इउनाइटेड जानांगोन। डिभाइडेड हाउसआव थायोब्ला जोंनि जा मिजिं, बे मिजिंखौ जों मालाबाबो जाफुंहोनो हानाय नङा। बिटिआर गभर्नमेन्टआ जेब्लायबो जोंनि आउटसाइड बिटिसिनि बर'फोरजों नांथाबगासिनो दङ। 6.3 नि बाथ्राखौ लानानै जोङो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगासिनो दङ। आरो इसोरा अनोब्ला जोङो सानो 2026 नि एमएलए इलेक्शननि सिगां बे खामानिखौ मावनानै फोजोबनो हागोन। मानोना बर' साहित्य सभा आरो आबसुनि बेनाराव जोंनि गभर्नमेन्टआबो 24 आवार खामानिखौ मावगासिनो दङ। नंखायनो आसा खालामदों नोंथांमोननि अननाय सिबिनायखौ जोङो मोनगोन। गोबांथार बुंनांगौमोन, आं बेवहाय पेज 3 लिरनानै लादोंमोन बुंनो होननानै, खिन्थु जोंना गाहाय आलासि बिथाङाबो जेरावहाय उदालगुरिसिम थांगोन, आंबो जेराव क'क्राझारसिम थांफिनगोन, नंखायनो आं गोबां बुंनो होननानै सानाखिसै। जेखियानो जायाथों, इसोरा अनोब्ला सानसे गुबुन प्रग्रामाव बाहागो लाफैगोन। आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि पलिटिक्सनि बाथ्रा, समाजखान्थिनि बाथ्रा, रांखान्थिनि बाथ्रा, धोरोमखान्थिनि बाथ्राखौ जोङो सावरायलायगोन। जोंनिया बर' साहित्यनि बा रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव 14+2 मार्टियार्स जाबाय। पिटिसिनि मुभमेन्टनि समाव
5,000निख्रुइबो बांसिन मार्टियार्स जाबाय। BLT सोमावसारनायनि समाव 2,600निख्रुइबो बांसिन मार्टियार्स जाबाय। NDB नि सोमावसारनायाव 3,111 जन मार्टियार्स जाबाय। जों गासैबो जोंनि मोनथायखौ बिनो थांनायाव जोङो थैसो गारनो गोनां जाबाय। जोङो दा थै गारनो गोनांथि गैलिया। गंफ्रोमबो नखराव जोंना BA, BSc, BCom, MA, MSc, MCom, डक्टरेट बायदिसिना लानाय बिमुं लानाय जोंनियावहाय सोलोंथाइ लानाय फरायसा फरायसुलिफोर दंखासै। बेनिखायनो आं सानदों, आसा खालामदों जोंना गाहाय नेहाथारि दुलाराय जोंनि साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि बिथाङा बुंलांगोन, जोङो सफिस्टिकेटेड मोनसे आर्म्स बाहायनांसिगोन। बे सफिस्टिकेटेड अस्त्रआ AK-47 निख्रुइबो गोख्रोंसिन जागोन, M16 निख्रुइबो गोख्रोंसिन जागोन, LMG, UMG निख्रुइबो बांसिन गोख्रोंसिन जागोन। बे जादों रेबगन आरो खर'नि दावहा। आं जेब्ला हाग्रायाव दङमोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव दङ। सासे मानसिया बुंनाय, आंबा म्यानमाराव दङमोन, बर'फोरखौ फोजोबनोब्ला जाग्लुं लोंग्लुं खालामनानै गावजों गाव बुलाय होनानै बुथारनांगौमोन। बिसोरखौ अस्त्रजों हाया, बिसोरखौ बोलोजों हाया, बिसोरखौ मेलेमजों हाया। सुथुरा जेरै जोंखौ सोलो लादों, जोंनि फिसाफोरखौ ड्राग्स एडिक्टेड खालामनानै फोजोबनायनि बेबस्था लादों। बेखौ जों गावनो गाव हमदांनो हानांगोन। सोर लादों जों बेखौ नागिरना थांनो नाङा, बेखौ जोङो माबोरै बासायनांगोन बेनिसो जों खामानि मावनो गोनां जादों। गोबांथार बुंनांगौ दंमोन, बुंनानै फोजोबनो हाया। मेंमांनि जारिमिनखौ रायखांनानैबो फोजोबनो हाया। जेखियानो जायाथों, आं खेबसेबाव खावलायदों गाहाय नेहाथारि बिथांखौ, जोंनि जा मावनाय दांनाय बिनि सोमोन्दै बिथाङा मोजाङै बुंलांगोन। जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इसोरा जुदि अनोब्ला, आफा बोराइ बाथौ, जिसु ख्रिस्ट, ब्रह्मा, विष्णु, महेश्वरनि आशीर्बादा जुदि जोंनाव थायोब्ला, खोब खम दिननि गेजेरावनो जोंनि जा सिमां, बे सिमांखौ जोङो जाफुंहोनो थांगासिनो दङ। गतिके बेफोरखौ माइकआव बुंनानै एनाउन्स खालामनानै मिथिं दावथिङाव सावरायनायनि बाथ्रा नङा। जेब्लायबो जोङो नोजोर होगासिनो दङ। जोंनि सरकारा जेब्लायबो दङ, थाबाय थागोन। हारिया जि खैफोदावनो गोग्लैयाथों माथो जोङो बिखाफोर दोननानै खामानि मावगोन। बेखौ बुंथिनाय थाबाय।